हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि इउटुब दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय आरो ओमफ्राय आं नोंथांमोननो माबा मोनसे देखायनो जायो गाइसमोन ओमफ्राय आंना मबाइला सुइच अफ जाथारसिगोन आरो ना गाइसमोन ओमफ्राय एखे जेनथेनसो आं भिडिअ लाना दोनसै नांगौबा बेलेग दिनाव आगारनोसै होननानै इदि माबाबाय साननानै ओमफ्राय भिडिअ लानो फैदों आरो आंना बारियाव जोंहानि मैगं बारियाव मा अबस्था जानानै दं नोंथांमोना नायबानो जाबाय आरो आं नोंथांमोननो एसे देखायगोन आरो ओमफ्राय बेटारि गैयिनि थाखायनो ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअखौबो नायना होनो हायाखै आरो ना गाइसमोन गाज्रि दामोन आरो ओमफ्राय मैया सानसे अखा हाबाय ओमफ्राय लाइनानो गैया आरो ओमफ्राय मबाइलनि चार्ज होनो मोनाखै ओमफ्राय बेनिखायनो सुइच अफ जाहां जादों आरो आंना 10%ल'सै आरो ना ओमफ्राय नोंथांमोननो मा देखायनो नागिरदों नोंथांमोना एसे नुहुरखाबाय जानांगौ आंनि बेकग्राउन्डथिंजायनि बिथिं नै मा अबस्था जाना दङ जोंनि मैगं बारिया दैयानो फटिक जाना दंखायो गाइसमोन लोमला जोबखादों सेस एडभान्स आरो देग्लाय नै सेस जोंहा सबाय बिमा बागाना लिस्रा बागान दै बाना जास्राजोब्बाय नै लोमजोबना थाजोब्बाय ओमफ्राय नै बानलुफ्राबो सेस ओमफ्राय नैबेयाव सावथाला खोथिया फोदोंमोन खोथियाखौ नुस्रायासै थब्ल'जोब्बाय ओमफ्राय एसे रानबावबायसो आरो गाइसमोन बै आलिया दहाय फटिक लोमनायमोन आरो ओमफ्राय दा एसे नुजाबाय आरो ओमफ्राय स्लुइस गेट बलायना होबायदां ओइयाव थाब स्लुइस गेट बलायना होआबाथाय बिदिनो जायो आरोना ओमफ्राय दैया फैसिगोन ओमफ्राय इथिंथ' ओरैजाय लामाया फिसासो आरो थांनो थाखाय ओंखायनो दुख्रांनानै बिदि लोमफैयो आरो नै जा बिदि अबस्था जाना दं आरो ओमफ्राय बे दैया थाब रानाबाथाय सेस जासिगोन आरो बरबादनो माबायो आरो रोमोसिगोन बे थाबाय थासिगोन आरो रोमोनानै ओमफ्राय थाब रानाबा ओमफ्राय माबाया रोमोनानै ओमफ्राय रानसिगोन आरो सान्दुं दुंनायाव बिदि जानो अबस्था बिदि जानो चान्स थायो आरो ना गाइसमोन ओमफ्राय नै सेस माबा जाखादों आरो एसे नैबेयाव हाखर दंना बेयाव एसे थौसिन जादों आरो ओमफ्राय नै बैथिंजाय आदैसि जायो आरो नैबेयाव हान्थु जादों आरो नैबेयाव ओमफ्राय नैथिंजाय आदैसि जायो आरो ओरैबायदि बिदि जाना दंजोबो आरो ना सेस लोमजोबखादों ओइसिमबो लोमजोबदों आरो ओमफ्राय ओइथिं खावख्लाबसिन थादों ओमफ्राय ओइथिंना थादों आरो ओमफ्राय नै ओइथिंनाबो एसे लोमहांदोंमोन सावथालनिया आरो माबायदि जाना दं जोंहा बेयावनो थाइसे थाइनै फैयोमोन खरसा मा जागोन दे बे दैया थाब रानाबा सेस ओरै लोमला जोब्बाय आरो ना जोंहानाल' लोमाखै आरो सावथालफोरनाबो लोमदों आरो बे एसे खमबावसो बेनिख्रुइ बांसिन लोमबावो आरो बेलेग बोसोराव जा अबस्थाया माबायदि जाना दङ जोंना बानलु बागाना दाम जासिगोन ना नै सस्र'मायानो बाब्राबफैदों ओंखारनानै दाम जासिगोन बे माबानायजों मा होनो अखा बाना दै बानाजों माबानानै माबासिगोन ना बे रानसिगोन ना राननानै ओमफ्राय सान्दुं गोसा दुंना होगोन ना लोमनानै रोमोनानै थैलाजोबसिगोन आरो ओमफ्राय नै आंना थासुमलिया नैथिंबो लोमजोबदों आरो थासुमलि माबानायथिंबो ओइथिं खावख्लाबसेल' थादों ओमफ्राय आरो अबेबा बोसोराव नै बैसानि न'आबो लोमजोबस्रायो आरो नै बैसानि न'आ ओमफ्राय ओइसिना लोमथ'वाखैदां ओइसिनाबो लोमनायसो लोमजोबखायो आरो नै बिलो बायदि जाना दं आरो ओमफ्राय ओइथिं माइ दंमोन माइफ्रानो गाजा बेरलाजोबसिगोन बियो हायाखै आरो ना मोनजोब्बाय आरो ओमफ्राय जोंहा न' खाथिनि फंबाय आरो सानजानिया हाबायमोन आरो दाख्लै बुधबारखालि ओमफ्राय मैया सानसे हरसे हराव मंगलबारखालि सानसे हरनिफ्राय हानाय आरो हरनिफ्राय हानाय ओमफ्राय बिस्थिबारखालि सानसे बुधबारावबो आरो बुधबारखालि सान्दुं दंमोन नामाथाय ओहो गैयामोनलै ना दंमोनसो नामाथाय बावबाय आरो आङो मा खालि हानायमोनथाय बिस्रा माइखौ बुधबार ना मायावबा हानाय मोनदांलै बुधबाराव सान्दुं दंमोनदां ओमफ्राय मोनायाव हादों आरो बिस्थिबार बिदि जाना दंजोबो आरो नै भिन्दिया ओमफ्राय जे राना दै जानला मोनला राननो रोंखाया आरो ओमफ्राय ओइ खुसेंग्रा ओंखारदों देन्जारसो भिन्दिया ओमफ्राय दै बरटिक थाबाबो राननो रोङा आरो बियो जेबो जानो रोंखाया ओमफ्राय नै बैफोरबायदि बानलु माबा लेस्रा जोगोनार लाव बहल बेफोरबायदिया रानला जोबनो नागिरो आरो बे दैया थाब रानाबाथाय साननै गाहाम थाबाथाय माबा जासिगोन आरो बरबाद जासिगोन आरो थाब रानाबा ओमफ्राय बलायहैबायदां दंग'आ रानबोबाय दैया राननो हागौ दा बेलासिफोराव राननो हागौ जिखुनु जाया बे रानबानो जाबाय आरो बै हाखराव एसे थाबाबो हाखराव थाबाबो जेबो नङा नै बै बोरिया नुजाबानो जाबाय आरो माबाया हादामा नांगौ समाव मोना ओमफ्राय नै नाङि समावसो जा ओरैबायदि गायसोमोन बेबायदि अबस्था जाना दंना आरो गायसोमोन नै
ओमफ्राय बे भिडिअखौ माला आपल'ड होनो हायो आं बुंनो हाया आरो ओमफ्राय दिनै लाइन फैबासो दा दिनै थांनो हागौ नङाबा लाइन गैयाबा गाबोन समफोर थांगोन आरो सिगांबो माबा बुंनानै थाबाय आरो गासिबो बिदि अबस्था जानानै दं आरो जोंहा नै बानलु बागान मैगं बारियानो सेस ओरै फर्ति जाना दंजोबो आरो लोमलाजोबनानै दङ मैयानो जा हानांगौ हाबायलै सानसे हाखाबाय गायसिमोन गैला जोंना मैगङा दैया थाब रानाबाथाय जोंहा बेयावनो गरसे गरनै फैयोमोन इण्डियान डलारा गायसिमोन मा जाबावगोन नै हान्थुसेफ्रोबखा आं हाखर जावनायाव नै गायसिमोन जोंहानि मैगं बारिखौ नायना ला माबायदि जाना दङ ओरैबायदि हराव हरसे सानाव सानसे हाबाय अखाया बिदि दैया बिदि लोमना थाजोब्बाय आरो नै जोंना मैगं बारिया बिदि जाना दंजोबो नै ओमफ्राय इण्डियान डलाराबो जि ख्रि ख्रि थायदोंमोन जोंहा बेयावनो थाइसे थाइनै फैबाय थायोमोन ना इण्डियान डलारा ओमफ्राय दिनै लांदों आरो बेसेबां लांदोंथाय फारलानै बारगोनदां ओमफ्राय बानलुबो लांदों मैथा लांदों फाथो लांदों आरो नै इण्डियान डलारफ्रा जोंना ख्रि ख्रि थाइसोना दङ बे दैया थाब रानाबाथाय नै माला रानला जोबसिगोन रोमोला जोबसिगोन आरोना खुमब्राया फिथाइ थायहांबायमोन नै जोंना मा जाबावगोन दे ओइ सानाबो खावब्लिब्लि नुजाहांदों दिनै एसे जोरावबा हामसिगौमोन हालाबा हामसिगौमोन दिनै हायाखै हाथ'खायाखै आरो ओमफ्राय होमबाबो नै हागोन बायदि बोथोरानो गायसिमोन लोगोफोर नैबे जों गामिनि एल पि स्कुल आरो जोंहानि न' खाथियावनो दं आरोना एसामिस आरो गायसिमोन ओमफ्राय नैबे अंगनबादि न' बानायगासिनो कमप्लिट जायाखै आरो नोंथांमोननि नै जोंना बैयाव दै दं आरोना बिथिंजाय माबायदि जानानै थाय एसे नायनो फैदों आं बेखौनो लोमगोन ना लोमाखै गिदिर देरदोंना देराखै नायनो फैदों आरो जों गामिनि लामायानो इसां अखा हाबाबो दै थाखाया हाब्रु जानो रोंखाया देरमारदों आरोना हनै गायसिमोन ओइ रानबावबायसो आरोना मैया आं फैयाखै मैयानो देरनाय मोनदों आरो दैया रानबावलायबायसो ओमफ्राय ओइयाव दलं दंमोन आरो थांबायदां गैलादां आरो मैयानो देरनायमोन बुस्थुआ ओमफ्राय आं मैया फैयासैना न'आवनो थाबाय नैबे दैया ओमफ्राय नै बिनिफ्राय बैसिम लोमबावो आरोना ओइसिम नै अखा फ्रि फ्रि थाइफ्रिबाय इसा गिदिर जाखायो आरो रोमै रोमै नुलायलाया आरो नै बे गामिनिफ्राय बै गामिसिम बै दंफां सेरसिम लोमोमोन आरो सिगां ओमफ्राय देग्लाय एसेग्राब देराखै आरो बारा देरबांला आरो बे दैया ओमफ्राय सिगां जि गिदिर गिदिर देरबाय थायोमोन बोसोरावनो खनब्रै खनबा गाहाम देरोमोन आरो रोमै रोमै नाव जावजालायनाय बायदि देरखायोमोन आरो ओमफ्राय ओइथिं दलं दंमोन थांबायदां गैला थांबाय थाला आङो अखा हाबाय गायसिमोन ओमफ्राय बिथिं माबा दलं मोजाङानो गैया आरोना गायसिमोन ओमफ्राय साहा गंसे दङ ओमफ्राय बिदिनो दंफांनि होदोंमोन ओमफ्राय औवा जेंलाबना दङ खि भाङा सिङा जाना दं आरो एखे एसां बोसोर जाबाय बे गामिया ओमफ्राय दलं दासिमबो फैयाखै आरो ओमफ्राय बिदिनो फैयो फैबाबो ओमफ्राय जाना दोनो आरोना मोजां जाफुङा आरो लोगोफोर ओमफ्राय नै दहै बेयाव दै दंजोबोमोन ना फुङाव आं भिडिअ लानायाव आरो सिगाङाव ओमफ्राय दायो नै रानजोब्बाय आरो नै ओमफ्राय खोथियाखौबो नुफिनबाय आरो नै दसेनो सेम थांखायो आरो ओइ स्लुइस गेटखौ मैयानो बलायदोंनो आरो ओमफ्राय खर'निफ्राय गिदिर फैखादोंदां ओमफ्राय माबाना फैबाय आरो ओमफ्राय बेनो लोमफैजोबदों आरो ओमफ्राय दा नै बे दलहाथिंजाय एसेल'सै आरो बेथिं रानजोब्बाय आरो नैबे हाखर गोथौआवल'सो ज' जाजोब्बाय आरो दैया दहाय जा गोबांथारमोन ना दैया नै नुजाजोब्बाय आरो नैबेयाव हाग्रा नुजायाखैमोनना दहैयो ओमफ्राय बानलुआबो ससेल'सै आरो ओइथिं रानजोब्बाय ससेल'सै दै दङ ओमफ्राय नैथिं ससे दङ ओमफ्राय ओइयाव ससे दं आरो ओमफ्राय रानजोब्बाय आरो दसेनो रानखायो आरो फात्ता मोनखाया आरो सान्दुं दुंबाथ' दहायनो रानबावगौसोमोन बै दिनै सान्दुं दुङासैना फुङाव दसे अखा हाबाय गारबाय आरो ओमफ्राय हायासै आरो दा मोनाफ्राव हानो हागौ नै जोमै दंजोबो आरो दा मोनायाव हागोनदां होमबाबो एसेग्राब माबा जाला आरो स्लुइस गेट बलायना होबायना लासैनो रानजोबसिगोन आरो बे अखा हायाबा हराव रानना थागोन आरो बेयो लोगोफोर ओरैबायदि आरोना ओमफ्राय हाया जोंना बेयो हाबाथ'
थाबाय थागौमोन आरो खेब लोमनायनि थागौमोन आरो थाब रानखाया आरो हामा हानि दैया ओमफ्राय बाला हास्राव हाना बेयो सोबखांजोबो आरो सिंजों सोबखांजोबो फिल्टार दै सरनाय बायदि जायो आरोना ओमफ्राय दसेनो रानखायो आरो होमबायनोथ' जेसेबांनो अखा हायो एसेबां मोजां होनबाय दा जोंनि गामिया गायसिमोन जा आराम आरो जेसेबांनो अखा हायो एसेबांनो आराम आरो बे बोरियाव आरो ओमफ्राय दलहा दलहायाव एसे गाज्रि आरोना अखा हाबाथाय दै थायो आरो हामा हाखाय लोगोफोर आंना दिनै बे भिडिअ'आ जानला मोनलासो जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय आरो सोरबा सोरनियाव गोदान फैदोंबा अननानै साबसक्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोननोसै बाय बाय